त्रिपुरा हास्तिनि दाल बिदाल थायो त्रिपुरा सा तंगमनि थायो हंखे तुई कुरै लामा कुरै जों जत्तनो सावै मानो तखरक तंगमनि गामि आमचाइरग हंखे न बिसिं बिसिं सरग पाका रजाक ते पिस रजाक जों नुगो फियाबा त्रिपुरा सा तंगमनि गामि रग हंखे जों इ छलिं रजाक फानो जों नुगिया अपते हाइख्लायि त्रिपुरा सारक दैनि बागै चिरिकमानि बाय तखरक दैनि बागै चिरिकमानि बो दाल बिदाल खलाय जों नुगो त्रिपुरा सारक के दै कुरै मानि बागै से दै खाननानि बागै सानो हापांनो सानो फियाबा जों नुगो तखरक सानमु बो के वाटार सप्लाइ दङै दङ वाटार सप्लाइ सालिनि बागै थाका साथामनि बागै थाका आवनि बागै हापांनो दैनि बागै सानमानि जों नुगो बोसोर जरा मकलो अबसिता दंजागि दं नरक गाहाम खायनो सावैमानो हापांनि त्रिपुरा तेबुरो आपते हाइख्लायनो त्रिपुरा हास्तिमु आइनो हाय नरक नुगै दं त्रिपुरा खरानि मांपिबो दलाय हांकरनि कमलपुरनि वेस्ट लेम्बु लाहार कासलाय जाव जिनि त्रिपुरा सारो लामा लाम कुरै दै कुरै हनै लामान बागिने ओमफ्राय आबोथ' जोंनि गिसेन सारु खायखा अबा बर' कनसन अथरिटिनि तारमाने पारमिसन सानुता बर' जुदि फाइना अथराइज बर' जुदि एसुरेन्स लेखा ओंखाय अ लामा अ मास बिसिंनाय बा बिसता मास होनाय রেজুলেশন দিবেন এটার উপরে বেস করে এটার প্রসেস করতে করতে একটু টাইম লাগবে কাগজ দিছে আজকে যদি আপনার দিনের বুঝে আপনারা অবরোধ না করতেন তাও ডেট দিছে 7 মাস হয়ে গেছে আমরা ধৈর্য হারায় গেছে এখন দেখেন মানে মমতা বিনতা দেব না ইসলাম বনি বাসিন্দা नर किनी तांगे और लहर का सुना ना हामबाय मेडिया दङ मेडिया तो जों त्रिपुरा बासिनो जतन फुंना बागै फैमानि बाय हामबाय जों तिनि खा असुख बसर जों जे तिनि अर लामा बसालाय माने बाध्य माने हिंगाकाय 18 बसर थांका जोंनि लामा एडिसि नि लामानो जों सुनाम दियानि बागै तिनि जों बाध्य लामा मा बसा फायो बसा माने बिसिंबो तिनि जों चिन बसा दङ केबो फाय सकायाखो फायाम दैबो जों ताबक देबो बुंखौलाय दङ तिनि सालसाबाय जों अर बसाग्ला जों नांखाकाय 7 ताकाय जों बसालायनाय अरवा चिनी ओ कमलपुर एरिया वो 45 नि एरिया वो एकदम मन्त्रि दङ ताबक जों सरकारनि पखतै मा सासेनाय जों तो सरकारनि तै जों अर लामा बसाया जों पाब्लिक बसावो चिनी एलाका बासिनङै सरकारना जों सामानि हिंगाकाय सरकार बजतन खोनातं हिनि मा सासेनाय सरकारनि पखतै बकिजाम कम मा सानाय अर चिनी मनुष्कान्ति सार दङ मनुष्कान्ति सार जे समय इलेक्शन बसाना थांगुरु जों थांनिसा नगर नगर थाङै साव खुलुमो याग्रमै काकिमनि काकामनि मामामनि मासिमनि हिनै जों खुलुमै थाङै सावो जों बुद्धि हदि हिनै तिनि बुद हरै जों तिनि अर मन्त्रि सनामनिका मन्त्रि सनामनि वै थाङै चिनी एडिसि एरिया नि लामानो बताबो फाइ नाय फिया हे वेस्टलाम लामानो बताङै फाइ नाय फिया बिनि नखला हाइचे नायसिं नायखां हाकाय बतिनि अर तङै जों नायखल नाय फिया ओ बनि बायदङै 18 बसर थाङा चिनी लामा बुनि लामा रले 5 बसर पर मेंटेनेंस खायजागो चिनी लामा काय मेंटेनेंस खायना करले फाइ नायसन फैया लामानि काहाम हायाबो कक सालाय फैया कुनु पाब्लिक बै साया तं पार्टी गथफोर फाइ सापाय तं आबो साया जों तिनि बाइक दंखा आबो बागै लामा कासुनानि बागै बाइक दमांखा ताबो ब मिनिस्टार खनाय दं खना नुक दं खना मिडियान तै ब फाइनानि दरकार दं न जागो बिनि एरिया आङै बटाङै फाइ कके जोंबै सापाया पाब्लिक रगबाय बुट माना फुरकाय काकामनि हिने खुलुमै थांबा ताबो फाइ अर ब कक सापाय मिया ऑफिस नि बरक एसडीएम वीडियो फाइका कायसि मिदां बा मिनिस्टार अफ फायर कक साना अधिकार दंगो बिनि क्षमता दंगो ताबो बिनि क्षमता दंगो बं सरकार दंगो जोंनो के फायै ककेजला सापाय मानो जों शान्ति आंखा मुंचिन पाब्लिक रगबो जों असुख बसर तिनिया खाना जों अनेक बसर नायका सयका असुख बसर जों लामा कासुया ताकलाय नुबाय खाना कमलपुर एरिया ओ लामबु सरान बरक कुनु दिन खाना मायके लामा कासुया तिनि खाय जों लामा कासुनान बाइक दङ तिनि लामा मा बसाखा ना लामा खामियान बागै वातै सिजन फाइ दङ ताबो एक्सिडेन्ट नायबा सुबा डेलिभारि बानायबा सुबा आबो साना जे मटक गुरै क साना थांगाय लासिमा सिंचा